nhầm. Vịt tàu cắn nhầm như thế ạ. Giò gùi thỏng. Nóng. Anh hãy English. Thôi em cứ phải này chơi. Vịt ở bè bò. Vịt ở bè bò. Ling on the floor. Make the balance and TD. मा जाखाय? आफा आं टिउसनाव थांसै। हाबाब दिनैबो थांलायनोसैमा टिउसनाव गथ'खौ फैनोबानोथ' जायोमोन जोंनावनो। आं खोन्थादोंमोन फैनो नाथाय हारसिङै फैयानो। हाब फैयाबालाय बोरै जानो टिउसन लादो फैखानांगोन नोंखा आरो। मा बुंनो दा दाब्लि बाजैया आंखौ थांनो थिनबाय थायो। दाब्लि बाजैया टिउसन खालामनो थांनायनि टिउसन फिसखौ एसे बुरजा हरनो ओंखारदों। ओंखायसो थांनो नायदों आं नङाब्लाथ' थांखायामोन। बे दाब्लिनि बाथ्राखौ जेबो बिसास खालामनो हाया। बे दाब्लिजों थाखा फैसानि जेबो लेनदेन खालामना बिराद खिफ्रि बियो। फै आं मिथिया खिफ्रि आं एसेबां खस्थ' खालामना टिउसन लानो थांदों। आंनो 500 रां होखानांगोन बे नङाबा टिउसन लाया आं। टिउसन जोबोब्लानो राङा बिना लाखा नङाब्ला नों मोननोसै नङा दा। दे जागोन दे थांसै आं बिदिब्ला। दे आया मोजां थां दे। औ दे जागोन दे। दे। Nunca valia. जाथारबाय मिउजिक होनानै मोसानोसै आं मबाइलावनो जाथारखाबाय मोसानोसै आंहा जाथारबाय मोजां थारबाथ' फाग्लिखौलाय जा समायना नुखादों बांद्राय मोजां जादिया मोसानायलाय जादोंमोन जानायालाय ओमफ्राय बांद्राय मोजां जादिया आरो खनसे बानायबावनोसै आं एबार खायसेया मोजां बानायथारनोसै आं रिल्सखौ खायसेया बारा मोजां जादिया बिलाय जागोन साय बाजिजोंबो Instagram rilis बानायबाय थादों आङो फै आंजों मोसानोबा आयु मोसाहां मा टिउसन सम जाबाय आंना बोरै बाम्बुलायालाय नों टिउसनावसो फैदों ने आं बावदोंसो बेखौनो औ टिउसनावसो फैदोंथ' आरो आं नों मिथिया होमबा सानफ्रोमबो फैबाय थानायखौनो नङाहाय मा दिनै मानोबा गोसोआ आंनिया उरांफारां जादों आयौ मा दे नोंहा Instagram रिल्स बानायबाय था नोंसो मिनिबाय थादों सम गैया आंहा मेगन सादों बे मैनाथिया आंनि समायना महर होनानै आरो सेक्सि फिगारखौ नुनानै हाजिवा खालि मानसिफ्रा आंखौसो नोजोर होबाय थायो ओंखारनो गिलायलांबाय आं न'निफ्रायनो खालि आंखौसो नोजोर होबाय थायो nhầm. Vịt tàu cá như thế nào? Nhầm. M-O-O-N moon. M-I-L-K mili. Nhầm. Ôi, đàn này có quả, nghe thấy sao bây giờ đâu? M-O-B-I-L-E mobile. sao bây giờ hả? Bây giờ đang gấp cái này nè, खालि मेथाइ बिमाया हले खबरानो गैया गथ' फरायना फरायाखै मोख्रा बायदि बारलांबाय थादों लामायाव
헐빛이야. 미담이 지향이 주라고. 왜 그래 나는 뭐지 신난 거는? 호라이는 애. 이거 그래 그래. 천적 호라이는 애 하다 해 그냥. 하바이 미담망 천잡고. 하바이바 그 그래 그래. 제단답 제조만 제단답 제조만 제단답 제조만 제단답 누이 조만 누이 제단답 담 조만 담 제단답 누이 조만 누이 제단답 바 조만 바 제단답 저 조만 저 제단답 치미 조만 치미 제단답 다인 조만 다인 제단답 구 조만 구 제단답 지 조만 지 nuôi chan đạp chế cho mà nuôi chan đạp tham cho mà đo nuôi chan đạp lưới cho mà đói nuôi chan đạp bà cho mà gì nuôi chan đạp gió cho man gì nuôi chan đạp mi cho man gì đây nuôi chan đạp đánh cho man gì đó nuôi chan đạp gu cho man gì đây nuôi chan đạp gì này gì tam chan đạp chế cho mà tam chan đạp nuôi cho mà đo tam chan đạp tam cho mà gu tam chan đạp lưới cho mà tam chan đạp lưới cho mà nuôi chế nuôi gì chế tam chan đạp bà cho mà 맞아 그 맛이 진짜 그. mẹ ta mang rừng lá thảm như răng bao vải Ang ziyaw la simpure ni matang ko. mẹ ta mang thảm như của họ là nhưng ham ya khảo những cái môn ông khai nhang hai cha bùn để đừng mới ya Sudah ni ha? Sam ku hana. Di sansa pun tak bahala. mẹ ta mang cái bùi Bambula 무자는 왜 호랑이 하이니? 뭐자 쓰면 호랑이 봐 호랑이야? 자 쓰면 살아야. 응? mẹ ta mang cái bùi tay Ku kre. mẹ ta mang mùi đang ngon abiyo kali bùi ang ko Ku kre di sansa ba. mami ang ko bùi cho mẹ ta mang 아이 뭐냐지? 허비 bambula 그 문에만 씨야. 호랑이 허바 농아오? 바라마리 비타이요. 허비 가르 부와 오쇼. Dabli bazai. Nोंनिबो गोरोन्थि दं बेयाव गथ'खौ फरायना फरायाखै सिनायनांगौ बिमायानो गथ'नि सिगाङाव मबाइल थुना दिन्थिबाय थाबा गथ'आ सोलोंखागोनखा आं हासुदै जाबाय दानाबा मोख्रा बायदि मोसाना बेयाव रिल्स बानायबाय थादों गोख्रै साखांलायखा आङो खर'फ्रा एसे थान्दा जानायनि रागाफ्रानो थिकनि सायावसो दावखोजोब्बाय आंना रा लायदि बिदिब्ला 마스터리아나 이씨바라 가서 뭐 벌어이잖아 칼이 사사 비매나치야 사카는 로그인해서 페이 나마 타이비야 mẹ ta mang rừng lá thảm như cô Rừng lá thảm Ada gak besok gokhरै ni sibe hari hon mẹ ta mang kali bùi ang ko ngang li nah nere imsa gokhरै di hon malah yang semida malah imsa deng na nोङो 비매나치 그거 라가 생각 그냥 고토 프로는 피네야 칼리샤 오 그래 칼리샤 걸로서 로그인 페이비야 ngang li nah ya ni sar pisal nudul gugul gokhरै di hon mẹ ta mang bị cái lương khá bài nोङो ba gokhरै फराय N-A-T-U-R-E Naturally soal खोन्थानायानो बिदि फरायनो हा नेसा Natural F-U-T-U-R-E Future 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 N-O-O-G-L-E Noodle Nudul Noodle G-O-O-G-L-E Google Google sebe Google N-U-G Nuji Nudi nङालै बियो नासो Nut B-U-G Buji बासो Ba सोर फोरोंहोनाय नोंखौ बिदि जेबो जायाखै Mamiya फोरोंदों आंखौ मेदाम जायाखै जेबो मेदाम आंनि फोरोंखागो देलाय फरायलाय नायनि आं M-I-L-K मिलिक S-I-L-K सिलिक हालाहाय आं बेखौ 저시나 막 해빌라이 Mami आंखौ बुदों 나 사람
बांद्राय बुनाङा गथ'खौ मोजांसो बुंदों आरो गावनो गथ'खौ बुनो थिननानै ओइ बाजै बांबुलाया एसे नोजोर हो बिराद गाज्रि जाथारबाय बे फरायनाया ओं जागोन दे साफोरा लोङाला नोंनिया सा मोलोङाबानो थख्राया गुदुं जायो साखो लोंना लाग्रो साखो लोंबाथाय थख्राफोरा एसे गुसु जायो खोमा औहाय सामा लोङाबा आंनिया फाग्लि बायदि जायो रागाफोरानो थिकनि सायावसो दावखोयो आंना ओइ बाबा साफोरा लोङाला दा नङाबा मावजिजों लोंजाबावगोन नोङो जागोन दे गोजाव ए बांबुला सायालाबो गुसु खालामना होनि हानाय नङा नोङो गुदुं मेदाम आं हाखायो गुसु खालामनो आं रोंखागौ दासो मोजां मोनबायहाय खर'खौनो गोसोखौनो सान्ति मोनबाय ओइ दावली बाजै थेंकिउ दे थेंकिउ साहा होनायनि थाखाय बांबुला थादो दे आं थांसै नोंना टिउसना जोब्बाय दिनैनिफ्राय टिउसन जोब्बाय मेदाम औ मास मोनसे जाबाय नोंना टिउसन जागोन दे मेदाम आंहा दिनैनिफ्राय टिउसन जोब्बाय आंहा फरायनो खारबोखासिगोन दिनैनिफ्राय आं मोजां मोना मोनाखि मेदामा आंखौ बुबाय थायो मेदामा लांखिनि आंखौ बुयो मेदामा आंहा थक थक गेलेनोसै चाक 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 ओइ दावली बाजै थांसै आङो टिउसना जोब्बाय दान मोनसे जाबाय दिनैनिफ्राय आयु दान मोनसे जाबायथ' आरो सानसे बारा दिन्थिबावबायसो आं बेसेबां होनांगोन दालाय आंलाय रांखौलाय 500 होनांगोन एसेबां खस्थ' न'आव फैना दिन्थिदों आं आयु 500 बानायनांगौ नोंनो औ 500थ' आरो ओरैनो आङो 400 लायो दा न'आव फैना दिन्थिनायखाय एक्सट्रा 100 बेजों 500 जायो आरो 200 लादे राङानो गैथारा आंना आयु जानाय नङा गावहानो 500 होगोन बुंनानै बिदिब्लाथ' फैयामोन ना आङो 500 नांखागोनहाय आंनो दे जागोन दे होगोन ओरैनोसो बुंदों आङो दे बिदिब्ला लाबोदो थांसै आङो कलेजाव थांदों आंहा लेंगानि खल चाक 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 लेंगानि आंनि लेंगानि खारदों दे नों फैबाय थाग्रो आं दा नोंसिनियाव थांनानै हैगोन बा कसनि साबियानो अबावबो थाबाय आं नागिरनांगोनसो दा आयु थगायाखै नों बाजै आयु मानो थगायनो नै खोबा खेबदों आइखौ मोनथों आफाखौ मोनथों दे बिदिब्ला आं नेबाय थागोन थांबाय थां दे आंहा कलेजाव थांदों दे जागोन दे थांगोन दानो सहैगोन आङो खरायसां आथिङा दे जागोन थांसै आङो 500 रां नांगौ बिनो 200 रां होगोन आं बिनो आंनि फिसाखौ इसिबां बुदों बेयावनो माइनास खालामना होनां बिनो फरायनो हाया होनदों जोंहानि बाबाखौ आं फरायहोबालाय मानो हायो आंखौसो मबाइल थुनायखौ मेगन सादों बे मैनाथिया आंखौ बयबो सेंग्राफोरा फसायो नालाय ओंखायनो मेगन सादों बे मैनाथिया Anh gini, anh liên gani chọc tôi. Mari liên gani chọc. Go khép chọc lên thằng. Anh gini, anh xẻo geli. Anh gini tu. Gini lắm chọc lên thằng. Anh gini bao sigan, si chọc bisa ba? Anh gini. Bisa ba tu ni gini ngom ra khana salah. Anh gini tu. Ngom ma kamu tu ni. 哎呦我的妈！ बे दाबलि बाजैया थगायबा खानाय हमना बुंजोबना बेखौ सिनायाखै बे आंखौ खालि दंखौसो माखायो बियो आथिं आखाइ बायबासो गमखौ मोनगोन बियो बे मैनाथिनोबो 200 रां होगोन आं बिनो 500 नांगौ बिनो लुथिनो नागिरदों आंखौ गरमसो मोनसोबाय आं कारेन्टबो थाया थाब थाब थांबाय थायो
माब्ला थांगोन बे गरम बोथोरा बानायसो मोनबाय आं मैयाथि ए फैबाय बाजै औ फैबाय ना राहा लादो थांसै आंहा थांगोन सम गैया मा राङालाय 200ल' बाजै मैयाथि 200खौनो मोनदो खाफाला बुना ला नोङो मा खाफाल बुना ला आं 500 होनखादों माथो नोंखौ गासिबो दामाय थांजोब्बाय बेफोरो साहानि खरसा गाइखेरनि खरसा सिनिनि खरसा बिस्कुटनि खरसा नोंथ' साहा मोनलोङाबा हागनिबो खांखायो आं बेफोरखौ जेबो मिथिया हरनोबा हर राङा नय पेट उखिना होनि आं हा आइ बाजै राङा हर राङा राङा हर 哎呦我的妈！ नोंनि हालायखौ बुजुबो आं 500 रानांगौ बेनो दसे दिन्थिनायावनो आंनि खानायखौसो बख'जोबना होबाय बियो रानिया राखावा लालां बिनि फिसाला खौ